खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गवालपारा जिल्ला UPPL नि बानजायनायाव गवालपारा जिल्लानि दुधनयाव BKWAC नि बिसायख'थि फोसावदिं मेलखौ खुंफुङो। गुवाहाटी लकसभा बियाबनि NDA नि बिजाथि बिजुली कलिता मेथिनि हेफाजाबाव बे फोसावदिं मेलखौ खालामदों। NDA नि बिजाथि बिजुली कलिता मेथिनि जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लायो। BKWAC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे गोबां बिबानगिरि आरो मावथिफोरा लोगोसे बे फोसावदिं मेलाव केबिनेट मन्त्री जयन्त मल्ल बरुवा, राभा हासं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा टंकेश्वर राभा, BJP नि दैदेनगिरि तिनामणि दैमारी बिथांमोनाबो बाहागो लायो। खौरां बिजोंनिफ्राय राजखान्थि मुलुगाव दानसोरां ब्रह्मनि आगान। बड'लेण्ड रादाबनि गाहाय सामलायगिरि दानसोरां ब्रह्मआ गावनि एंगार हायै जाहोननि थाखाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय बिबान नागारनायनि उनाव BTR नि गाहाय प्रमद बर' दैदेननाय दोलो एबा खुंथाय गोहोआव थानाय UPPL दोलोआव जयेन जाबाय। मख'नो गोनांदि बेबादिनो मैयानि सानाव मुगानि थान्दै निउज पर्टालनि बिगोमा बिनन्जय बसुमतारीया गसाइगावआव UPPL दोलोआव जयेन जायो। उरिष्यायाव सिलिन्डार बेरफ्रुनानै आसामनि सानै खामानि मावग्रा लेबरनि जिउ खहा जायो। उरिष्यानि TMT रडनि फेक्टरियाव बे दुखुनांथाव जाथाया जादों। रडनि खामानिया फेक्टरियाव सोलिबाय थानाय समावनो सिलिन्डारा बेरफ्रुनानै फेक्टरियाव खामानि मावग्रा आसामनि सानै सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय आसामनि सानै सुबुंखौ नगाव जिल्लानि सिङाव थानाय कथियातलिनि देबेन बाग्लारी आरो नायपामनि बाबुल दास होनना सिनायथिनाय जादों। चिरां जिल्लायाव बिसायख'थिनि आयेनखौ सिफायनायाव सानसेयावनो सानै सरखारि साख्रिआवलाफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया। बे सानैनि गेजेराव सासेया बेनिबारि भद्रगाव गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र राभा आरो गुबुन सासेया चिरां जिल्ला आबाद बिफाननि ग्राम सेबक बिर भास्कर मोसाहारि। सानैखौबो बिसायख'थि आयेनखौ सिफायनायाव साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जायो। गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रभात चन्द्र राभाया BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारीनि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं मेल खुंनायनि अजदआव सासपेन्ड खालामो आरो चिरां जिल्ला आबाद बिफाननि ग्राम सेबक बिर भास्कर मोसाहारिखौ नेम बेरेखायै UPPL दोलोनि बिबान लाना थानायनि थाखाय साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सायाव हाग्रानि मैसो मिथुननि गिख्रंथाव गाग्लोबनायाव सानै सुबुंनि गोब्राब जखम। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनानि निकासिनि साखाथियाव मैसो मिथुननि उदखारा ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। बेबादिनो निकासि ओनसोलाव मैसो मिथुननि गाग्लोबनायाव सानै सुबुङा गोब्राब जखम जायो। गोब्राब जखम जानाय सानैखौ मदन निरला आरो राजेश तिर्के होनना सिनायथिनाय जादों। मैसो मिथुननि गाग्लोबनायाव जखम जानाय सानैखौ मुसलपुर सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। बे मैसो मिथुना बाताबारि हाग्रा ओनसोलनिफ्राय फैदों, जाउनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिहोदों। लकसभा बिसायख'थिनि थामथि खोलोबनि बिसायख'थिया गेजेराव सानसेल'सै। बेबादि समावनो सा 23 BPF नि मददगिरिफ्रा UPPL दोलोआव जयेन जादों। चिरां जिल्लानि सान्थिपुर ओनसोलनि 2 नं नाखिदारा गामिनि सा 23 BPF नि मददगिरिफ्रा UPPL दोलोआव दिनै EM रन्जित बसुमतारीनि नुजाथिनायाव जयेन जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।